गाबोन 8 मार्च थामहिनबा मुलुगनां आइजो सान मिरु UPL आइजो गांखंआ गाबोन 8 मार्चआव मुलुगनां आइजो सानखौ मेहेरगोनाङै फालिनो साखाफारा गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो आइजो गांखं UPLआ गाबोन 8 मार्चआव मुलुगनां आइजो सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो थाखाय बे समाव आबुङै लाहार फाहार दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइजो सान फालिनो थाखाय गावबागाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। फै बिदिब्ला गाबोननि जानो गोनां मुलुगनां आइजो सानखौ लानानै आइजो गांखं गागि आफादनि दैदेनगिरि बिना गयारिया मा फोरमायखो मिथिना लानि। गिबियावनो चिरां जिल्ला आरो बिजनि जिल्ला साफ्रोमनिसिमबो आङो UPL दोलोनि सासे नेहाथारि हिसाबै आं खावलायनो लुबैदों जे गाबोन जाहाथे बे चिरां जिल्लानि आरो बिजनि जिल्लानि आइजोफोरा जाहाथे साफ्रोमबो बाहागो लायो बेनि थाखाय आं गुरै खावलायग्रोबाय। जोङो गाबोन जोबोद गोगोमैनो बा बुहुमनां आइजो सानखौ फालिनो होननानै जोङो थागथियारि जादों। जोंहा गासिबो पेन्डेल सेन्डेल बानाय फ्राय हानायसिमावनो जाबाय आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो थागथियारि जानानै दङ आरो जोंहा खेला दुलाबो होनाय जागोन फुंनिफ्रायनो। दा बेयाव बाहागो लानो थाखाय आङो साफ्रोमखौबो खावलायगोन आरो बिसेस माने आङो बांसिन बे 14 चिरां दुवार बे 14 चिरां दुवारनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ खावलायनो लुबैयो जे खुनु पार्टि फिलिंस लायालासिनो जे जाहाथे बुहुमनां आइजो सानाव जाहाथे साफ्रोमबो आइजोफोरा बाहागो लाफैयो आं बेखिनिखौ साफ्रोमनिसिमबो आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। खय हाजार जन बायदिया बाहागो लागोन? जोंथ' टारगेट खालामदों 10-15 हाजार रायजो राजा आइ आफाया फैगोन। मानो होनोबा जोङो फैनायनि बेबस्थाखौबो खालामनाय जादों। दा साफ्रोमबो जाहाथे रायजो राजा आइ आफाया बयबो नुजाफैयो। बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि CM सार बा चिफ सारा फैगोन, प्रमद बर' सारा बिथाङा नुजाफैगोन। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफाखौ आङो गुरै खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। आलासिया जोङो आइजो हिसाबै जोंहा माखासे आइजोफोर जे जोंहा जाय आइजोफोरा मोनसे रोंगौथि गोनां बिथांमोनखौ जोङो सायख'दों। सासे डक्टर दङ आरो सासे फोरोंगिरि आरो बेयाव सासे चिरां डिस्ट्रिक्टनि सासे पुलिस साब इन्सपेक्टर बिथाङाबो फैगोन, जुलि बसुमतारी बिथांमोनाबो फैगोन। दा बेनिखायनो आइजोफोर जायफोरा जाय बिमाया गोबां खस्थ'नि गेजेरजोंबो फिसाफोरखौ फोरोंनानै साक्सेस जानो हादों बे बिमाफोरखौबो जों बान्था होनाय जागोन। बेखायनो जोङो चिरां जिल्लानि सिङाव बेबायदि बिमाखौबो जों नागिरनानै दोनखानाय जादों। बिथांमोनखौ गाबोन रायजो राजा आइ आफाया मिथिनो मोनगोन। बे आइजो सानाव जों गोबां टपिक बा सावरायनो थाखाय लादों जे जोङो बिमा हिसाबै जोंहा मा मा मावनांगौ दं, जे जोङो जोंनि गथ' गथायखौ जों बोरै खांलांनांगौ, जों गथ' गथायखौ बोरै जौगाहोनांगौ, नै बिनि सायावबो जोङो सावरायगोन। आरो जोंनि गथ' गथायफ्रा जानाय लोंनाय सोबनायाव गोबां गोदोसोनानै खहा जागासिनो दङ, बेखौबो सांग्रांथि लानो थाखाय जोङो थांखि लादों। दा बेनि सायावबो सावरायनाय जागोन। आरो लोगोसे जोङो जे आइजो माहारिया माब्लाबाबो हौवानि बा हौवा माहारिनि उनाव जानानै थायाखै, जे जोंबो समान बाहागो लानो हायो, न'खर संसार खुंनायावबो जोङो बाहागो लानो हायो, बिनि सायावबो जोङो सावरायनाय जागोन। आरो बिसेसकै जोङो बे ड्राग्सनि सायाव सावरायनाय जागोन। जाहाथे जोङो बिमाफोरा गोख्रों बाहागो लायोबा जोङो बे गथ' गथायखौ मोजां लामा देखायलांनो हागोन होननानै जोङो थांखि लादों। बेखायनो बेनि सायावबो जों सावरायनाय जागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन।
साफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।